हेलो लोगोफोर नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जोङो मोनसे जायगायाव सिखार खालामनो थांनो नागिरदों बे जाहैबाय माने हाजोआव माने जोङो माखासे माने नाथुर हमनाय एसे खोन्थानो नागिरदों आं नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो माबायदि जोङो हराव सिखार खालामनो नागिरदों नै दायो आङो रेडि जाबाय नै मा लादों नुदोंना नै ओरै लाबाय सिखा लाबाय ओरैजाय नै गासिबो रेडि जाबाय ओमफ्राय जोङो थांगोन सोर जायखिया जों थांगोन आरो साब्रै साबासो आं जोंनिफ्राय माने हाजोआ एसे गोजान जायोथ' बेखौबो खोन्थालांसै आङो नै सोरबा ओंखारगासिनो माने बिसोरो ओरैजाय नै इसोरबो रेडि जाबाय ओमफ्राय माने जोंना जागोन मा दायो हाजोआ जों थानायनिफ्राय खमसे खम 5 किल'मिटार ना 5 किल'मिटार गोजानाव जोङो नै दायो रेडि जाबाय थांगासिनो थ' दे बिदिबा लोगोसे आंजों नोंथांमोना थांफाबाय थादो नै जोङो दायो फैगासिनो हाजो फारसे ओमफ्राय खोन्थालांसै आङो बारा गोजान गैला हाजो मोननो बेयाव जाहैबाय नै ओइनो हाजोआ मोनथारसिगोन बारा गोजान गैला ओमफ्राय 2 किल'मिटार बा 2.5 किल'मिटार गोजान दंबायो नायनोसै माबायदि नाथुर हमो आंहाबो बारा बिदि एक्सपिरियेन्स गैयामोन थेवब्लाबो नाथुर हमनायखौ एसे खोन्थानोसै माबायदि हराव ओंखारो आदार जायो नै हेल' गाइस जोङो फाइनालि हाजोआव मोनफैबाय एबार थांसै हाजोआव नै खामसावसो जालायबायलै बिराद गोजान फैबायना जोङो ओरैजाय सोर जोङो साब्रै सासेया मा खालामदों टस खालामदोंनो जोङो रिसेन्टलि मोनफैबाय एबार जोङो हाजोआव थांसै बेखौ एसे खोन्थाबाय जोङो रेडि जाजोब्बाय नै दायो जों माइरंबो लाखाबाय एसे ओमफ्राय बेखौ एसे गरम खालामनाबो लाबाय ओरैजाय थाइगिर लाबाय ओरै खबाय ओरैजाय जे ओमफ्राय ओरैजाय सिखा जों साब्रैजों आरो ना नै ओरैजाय दा बे होमबा लोगोफोर थांफायबाय थादोलाय एसे खोन्थानोसैलाय जोङो नाथुरखौ माबायदि हमो आंथ' एबारसो फार्स्ट टाइम हराव माने ओरैबायदि नाथुर ओंखारो होनना बुंदों खिन्थु माबायदि ओंखारो बेखौथ' मिथिला जायखिया दा थांबासो मिथिसिगोन आरो दायो जों बिदि हाजो गाखोबाय माने या बाथौ गोजौलै गाखोबाय नै दायो बेसे थांगासिनो आरो गेजेर सासे हनै मायदि बानखोलै मुराखौ मेंबाय नामा मेंबायना हनै हाबाय मबाइलानो नांथाबबाय बाला माथो केमेरा हमबो एसे आलादा जागोनलै जुदा जागोन माथो नांथालायदों बे हाग्राजों या फैनानै फार्स्ट दै मोनबाय जोङो नै अन्थाइ रुथुरबाथानो वा बारे नुदोंना माबायदि थाबायनांगौहाय साबधानलै गोलैगोन नै फैयै फैयै मोनाबाय दायो खोमसि जाबाय मेंबायलै मेंबाय नामा हामाया मेंबाय नोंसो एबार खोन्थालांसै आङो नोंथांमोना नायलांबाय थादो नाथुरखौ मायदि हमो मेंबायलै नै मानसिफ्रा रेडि जाबाय रेडि जाबायना दोनथानोसै नै जोङो दायो नाथुरखौ एसे हमबाय हमखानानै जिरायबाय आरो जिरायनानै दा संनानै एसे जानोसै ओंखाम संनो लाहार फाहार बानायदों नै जोंहा अरदाबखौनो दाबो बानायरोङाखै जाहांसोनो ना सुदों इयो ओमफ्राय नाथुरखौ जों बेसे बुरजा मोनखो बेखौ एसे खोन्थानोसै आङो माथो सुवाखै नै नैबे आरो नाथुरा नै नुदोंना नै नाथुरखौ हराव जोङो माने बिसोरनि मेगना ओमफ्राय जों दा मा मोन्दों माखौ जागोन जों दायो नाबो ओमफ्राय नाथुरबो होनोसै एसे नाबो होनोसै नाथुरबो होनोसै ना आरो दाहाय एसे खोन्थाबावनोसै हमबावगोन जों आरोबाव दायो ओंखाम उखैबाय नालाय दा ओंखामखौ जाग्रोनोसै मा अलरेडि मोनबायानो नै थौ सिलायबाय माथो नै थौ सिलायबाय मोनबाय ओंखामा मोनबाय ना लाल साहा फुदुंदोंमोन लाल साहा हाखाना हाखाखै होनसै जाबायना जाबाय साराया जानोसो एसे थाइगिरा दानबाय थाइगिरजों नाजों माने ना ओमफ्राय नाथुरबो आरो ज' गोबावथार ना जोंना माने जायगाया माने खम नालाय ओंखामखौ नैयाव संदोंमोन ओंखाम संखांनानै दायो जोङो नैबेयाव एरनानै दोनथ'बाय मानो होनबा जायगाया जोंना खमथ' ओमफ्राय बेयाव जोङो दायो दैखौ फुदुंसै नै नाथुरा गोजा गोजा जाबायानोसै आरो मोनहांबायानोसै गोजा गोजा देलाय एसे एरनाय नायलै मोनहाङाखै नामा ना मोनहाङाखै ना मोनथ'वाखै बे रान्दुनिलै ओंखाम संग्रा मानसिया बिराद एक्सपार्ट ना सायनायावबो बेनो सायदोंमोन एवनायावबो बेनो एवबाय नाखौ संबाय
लायहुलाय ना जालांब्ला जिया खोमालै बे बुस्थुआ ना जिया एकदम माने नों ओरै थनबाबो जियायो थननानै ओरै थननानै ओंखाम लानो हायो बरिया एकदम बेखौनो लायहुलाय अन्थाइनि डाइनिं टेबोल बानायबाय बे जोंहा नै ग्रेभिया मोनबाय ओमफ्राय ओरैजाय मोनसे जोंहा ओंखामजों जानो थाखाय आरोबाव आरो बे जोंना जल जासिगोन नै थाइगिर जल थाइगिर इनिफ्राय नाथुरजों बिदै आरो बियो जल जाबाय माबासो बायदि नुदोंलै खब्रा बायदि नुदों नामा मानसिखौ एबार जानोसै गोथाव ना बोरै जागोन संख्रिफ्रालाय बानलुफ्रा संख्रि बानलु सोब अके मोजां थिगानो थाइगिरखौ होबानो जायोलै नो बांसिन नै जागोन दे एबार खोन्थाबावनोसै आङो ओइ बरिया जानायलै हाजोआव नों एसे दावखोबोदो नै थाइगिरा नाथुरा बरिया संख्रि बानलु नांदों ना एकदम बरिया नै दिसे नाथुरा नुदों ना साफा सासे मा नाथुर आलदा आबासनाय जालायदों मालाय थाइगिर आलदा मुवा होनाय नङा नोंनिखा दहायनि माबाया बोरै गिलासा बोरै दै खावग्राया जोंना एकदम सलिड ना जाबाय ओमफ्राय जों जाखांनानै दायो नाथुरखौ एसे हमबावनोसै बेखौबो दायो खोन्थागोन आङो नोंथांमोना बेसेबां बुरजा मोनो जों लास्टसिम नोंथांमोना लाइनाव थाबाय था आंजों ओमफ्राय गोथाव जादों ना बिराद मोजां बिराद हिट जादोंथ' हिट जादों ना थाइगिर होफानानै एबार जोङो जाखांनानै दाना थांसैलाय रेडि जाबाय ना रेडि जाबाय गासिबो रेडि सासेया सारनानै लाबोबाय नै ओरै सारबाय नै नाथुरा जाखाना फैबाय आरो सारनायखौ खोन्थाबाय आङो नै एबार माखौ बोहाब माखौ खारलांबाय ना ना फिसाया नै इदि नाथुरा नैलाय बारलाय इनि दङ फैदों दा न'दे टसनि माबाखौ मायदि खेथेबा आखमाव फुङाव खेथेलायबो आखम मानैखौहाय आफा खं बिदिखौनो सारो माने मोदानलायो माथो ना खबाइसे फुल क्रेब खबाइसे मोनबाय आरो दा जों बेखौ फिटिं खालामबाय दायो माने बिराद मानखोयोथ' बिसोरो ओमफ्राय दायो जों थांसै आरो हराबो जाबाय गोगोमैनो माने दिनै आं नोंथांमोननो खोन्थाबाय सारनायखौबो खोन्थाबाय आरो माबायदि खस्थ' उन्दुनो ओंखारलाजोब्बाय नै मेगना फिसासो जालायबाय नोंबो जेखौ खाखाबाय जोङो दायो थांफिनसै न' फारसे जोंहाथ' जों बिराद बिथोराव फैबाय खबाइसे जाबाय खबाइसे एसे इयावबो जों दहाय ओंखाम जानायावबो गारबोबाय एसे खावसे जाबाय